हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे बर'नि फैनो गोनां आबुं सावथुननि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि संगीना ब्रह्म आरो मुलुग बर' बिथां सानैनि स्ट'री आरो स्क्रिप्ट लिरनायाव गोदान मोनसे बर' सावथुन फैनो थांगासिनो। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय गाब गैयै जायख्लं। स' लोगोफोर गाब गैयै जायख्लं गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुनाव गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जोङो बर'निनो बयजोंबो सिनायजाखानाय मुंदांखा फावखुंग्रि संगीना ब्रह्म बिथांजों लोगोसे मुलुग बर' बिथां आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों फाव खालामनायखौ नुनो मोनबावगोन नेरसोन बसुमतारी बिथांजों लोगोसे जुरि बर' बिथांमोनखौ आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव बर'नि गोबां गोदान आर्टिस्टफोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। स' लोगोफोर गाब गैयै जायख्लं बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि शुटिंआथ' जागायबायानो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर गोदानै फैनो गोनां बे गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। आसा खालामो जों बे सावथुनखौ थाबैनो नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना संगीना ब्रह्म बिथांनि फाव खालामनाय आरो सावथुन एलबाम्सफोरखौ नायना माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो सोरनि फेभरेट फावखुंग्रि नोंथांमोना बेखौबो कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपकामिं बड' मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।